गैयामोन फोथार गंफ्रोमबो मोसौ गोबोर। दा नुनो मोनसै मानसि गोबोर। गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै। बालागासे थांबा सना बोरैबाया जाना बाहायगोन आं नोंसानि थाइजौआ। ओइ खिब्रमा ट्रें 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 होननांगौ मा स्रि रियायो हुमा हुमि दारि सोर सेंगोरामोन दारियाव थेमा गोनां आखाइ खबना एसे। सोर सेंगोरामोन दारियाव थेमा गोनां लिलि लाला गुंग्रायायो लिलि लाला गुंग्राय। सोर सिखोलामोन गन्थङाव सालाव गोनां। जोंनियाव ओरैजाय गंगारफोरनिखि सालाव दङ।